से समनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आसा थिदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै भिडिअखौ आङो नैबे मोनसे आयदानि थाखाय नोंथांमोनजों लाबोनाय जादों। बेनो जाहैबाय जे आथिखालाव गोबां सुबुंफोरानो जे मोनसे थामहिनबा नैबे भिडिअ बानायगासिनो बा सर्ट मुभि बानायगासिनो बिथांमोननि थाखाय आङो भिडिअखौ बानायदों। थामहिनबा बेवहाय माखासे गोरोन्थि बे गोरोन्थिखौ नुनो मोनदों। ओरैहाय गोरोन्थि नङा थेवब्लाबो एसे बेवहाय जों मोजाङै सोलियैखौ नुनो मोनदों। मानोना गोबां जायगाफोरावनो बर'नि खायसे टेलेन्ट गथ'फोरा गावनि मबाइलजोंनो बिथांमोना भिडिअ शुटिं खालामनायखौ नुनो मोनदों। बे थारैनो जेबो बेवहाय इफेक्टेबोल नङा, गाज्रि नङा, बानायनांगौ। नाथाय मोनसे बर' सावथुन मुलुगाव डिसिप्लिन बे बा डिसिप्लिन गैयिखौ नुनो मोनदों। मानोना जायनो गोसो बेनो मुभि बानायो, जायनो गोसो बेनो सर्ट मुभि बानायो। दा बे मोनसे आब्रुथि गैयि बायदि आं बेखौ नुहुरदों आरो। मानोना इउटुबनि फोथाराव गासिबो बेवहाय मोन्थाय दङ, रावखौबो बुंनो हाया, बे नंगौ। नाथाय गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर नायोब्ला जों मोनसे डिसिप्लिनाव थामहिनबा सावथुन मुलुगखौ जुदि डिसिप्लिनाव लांनो हायोब्ला मोजां जायो। बेखौ आंनिफ्राय आरो बे आंनि बेक्तिगत साननाय माने आंनि बे नोजोराव बेखौ नुहुरदों। आं रावखौबो बुङा दे सोरबा सर्ट मुभि बानायनाया गाज्रि जादों, बेखौ आं बुङा। नाथाय डिसिप्लिनाव लाङोब्ला मोजां नो जों गोबां बिदिनो सर्ट मुभि बानायनाय सुबुंफोरखौ आं नुनो मोनदों जे खनसे बा खननै सर्ट मुभि बानायबाय, बेनिफ्राय स्टप जानानै थाबाय। दा बियो मोनसे जसाव माने लकडाउननि जोहै जसाव जानाय बियो। आङो खावलायगोन मा जाय बिथांमोना माने फार्स्टनिफ्राय जागायनानै बा खनसे पार्ट 1 पार्ट 2 बानायबाय, दा बिथाङा कन्टिनिउ खालामलां, आं बेखौ लुबैदों। माने नोङो सर्ट मुभि बानायनाया कन्टिनिउ बानायलांबाय था, आं बेखौ लुबैदों आरो। मानो होनबा नों जुदि मोनसे बानायबाय, बानायखांनायनि उनाव आरोबाव फिन नोंथाङा बानायला, बेखौ नों जुदि खालामोब्ला नोंथांमोननि थाखाय माने थामहिनबा बारा थिग जानायखौ मोना आरो। थ' बेखायनो आं सानदों मा खालामलांबाय थायोब्ला मोजां जायो। नायग्राफोराबो मोजां मोनो जे रानिं मोनबाय थायो, जे मोनसे क्रियेटिभिटिजों बानायनाय बे मोनसे जायो। नाथाय गोबांखौनो नुनो मोनो दे बेवहाय माने साननैसो खेबसे बानायबाय, बे बानायखांनायनि उनाव आरोबाव माने नेक्स्ट बानायिखौ नुनो मोनदों। दा बेखायनो आं खावलायगोन दे जाय बिथांमोना सर्ट मुभि बानायो बिथांमोना बानायबाय था, डिसिप्लिनाव लां, खिन्थु आब्रुथि गैथारै खालामिया मोजां आरो। माने खायसे आब्रुथिजों खालामलां, होमब्लाना मोजां जागोन, गासैनि थाखाय मोजां जागोन, नायनायावबो मोनसे मोजां मोनो। थ' आं खावलायगोन जसजों खालामनाङा, एसे निजेनि क्रियेटिभिटि माइन्डजों बानाय, बेखौ आं लुबैदों। गोबां माने टेलेन्ट गथ' दं जोंनि गेजेराव, नैबे लकडाउननि गेजेरजों मबाइलनि गेजेरजों बानायनायावसो नुनो मोनदों। थ' बिथांमोना आं खावलायगोन गासैबो मोजाङै भिडिअखौ बानाय आरो कन्टिनिउ खालाम। माने खेबसे बानायबाय बेनि उनाव गैला, बिदिखौ दा खालाम। थ' बेखायनो आं खावलायगोन, आंबो सासे इउटिउबार हिसाबाव आङो साफ्रोमखौबो आं खावलायगोन दे नोंथांमोना कन्टिनिउ खालाम, कन्टिनिउ भिडिअखौ बानायबाय था, आरो सेला फेथ्रा खालामनाङा, माने जेनेबा डिसिप्लिनाव खालामलां। आरो कन्टिनिउ जुदि खालामलाङोब्ला निस्सय जोंनि सावथुन मुलुगा जौगाखांगोन। थ' बेखायनो आं गासैखौबो खावलायगोन नैबे सर्ट मुभि बानायग्रा बिथांमोनखौ, दा नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा, कन्टिनिउ खालाम आरो रेगुलार खालाम, बेखौ आङो आंनिफ्राय लुबैदों आरो स्पेसियेलि। थ' बे जोंनि थामहिनबा आं नैबे जोंनि रिजार्भआव आं दंफैयो, जोंनि गामि खाथिनिनो बे फिल्ड, सेंग्राफोरा खारगासिनो, थ' बेखौ आं नायदों। थ' आं बाथ्राया बेखिनिखौ लानानैनो नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै बाथ्राखौ बुंनो सानदोंमोन। मानोना गोबां जायगाफोराव थामहिनबा नुबाय आङो, माने खनसे बानायबाय, मुभि बानायबाय, सर्ट मुभि बानायबाय, बेनिफ्राय बेनि उनावनो गैला, बिदि जायो आरो। थ' आं लुबैदों जिखिनि भिडिअ बानायगोन नोंथांमोना कन्टिनिउ लांबाय था, आरो कन्टिनिउ खालाम, आरो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ बे आनडिसिप्लिन खालामना डिसिप्लिन खालामलांनो थाखाय आं खावलायदों। थ' आं भिडिअखौ नैबे जाहोननि थाखायनो बा नैबे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखायनो आं भिडिअखौ बानायदोंमोन। आसा थिदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो लकडाउन सम, थ' नैबेहाय दसे बार जानो होननानै फैदों। थ' नैबे समाव आङो नोंथांमोनजों आंनि साननायखौ शेयार खालामबाय। आसा थिदों नोंथांमोना गासैबो मोजाङै बुजिनो हादों, आरो नेगेटिभ साननाङा, जेबो गोनो गोथो जेबो साननाङा। आरो
आं लुबैदों मा डिसिप्लिनाव सावथुन मुलुगखौ डिसिप्लिनाव लां आरो कन्टिनिउ जाय बिथांमोना सर्ट मुभि बानायबाय दं बिथांमोना गारनाङा कन्टिनिउ बानाय आरो ग्रुपजों बानाय हारसिं हारसिं बानायनाङा आं बेखौ खावलायदों ग्रुपाव मोजाङै माने रेगुलारलि गासिबो माने गावनि जे क्रिएटिभिटि थामहिनबा नोंनि एक्टिं बे एक्टिंखौ मोजाङै दिन्थिलांनो थाखाय आं खावलायदों। स' उननि भिडिअफोराव लोगो मोनगोन आं नैबे बाथ्राखौनो शेयार खालामथारनांगौ दङ होननानै आङो शेयार खालामबाय आरो थुलुंगाखां होनो लुबैदों जाय बिथांमोना सर्ट मुभि बानायदों बिरादनो मोजां बिराद टेलेन्ट दङ थ' बे टेलेन्टखौ खोमालांनाङा थ' कन्टिनिउ लांबाय था आरो मोजां पर्दायाव फैनो थाखाय गासिबो नाजालांबाय था आं बेखौ खावलायबाय। थ' गोजोन्थों उननि भिडिअफोराव लोगो मोनगोन। थेंक इउ।